बेदर हाङै जानाय बोथोरा सौफैमारबायना लोगोफोर बाजाखि टि एन्ड महिलारि आलायस्रि फैदो जानोसै ज'नो बोथोर फैमारबाय होमबालाय लोगोफोर गोजां बोथोर नै अर सायदो जोङो बोराय बुरै सानै बोथोर लोगोफोर गोजां बोथोर नै एकदम अर सायलायलायबाय आं दसे ओमफ्राय मोनसे भिडिअ सम मानसिफोरखौ बेबायदि सारप्राइज होनानै मोजां मोनो आरोना आङो नायबानो जाबाय माबायदि सारप्राइज होनो नागिरदों थगायहरलायो आरोना उनाव खावब्ला ओमफ्राय मा गोसा फादावखायो बिसोरो आरोना नायलांलाय माबायदि बिसोरनि रिएक्सनखौ ओमफ्राय दा दङ आङो नै बाक्सा रुपहियाव आरोना लोगोफोर रुपहियाव थारैनो सालबारिनोसो बिराद गिदिर जाबाय आरोना ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो फैनानै आरो इसोरखौ लोगो मोनबाथ' मोनफैबाय आरोना आङो Surprise! Pailanan tuh kemana terbang nama? Hai Agar, mana mulai? Dimple. Cutie pie. Masa do? Udah naik kasih benar naik sih. Pailanan kan tahu berapa banyak deh sekolah kau nanti dekatnya biar aja gitu. Tenjar reaction gue nih ya. Nusirang gue pilih nanti kom, dia mata kalam nanti apa lagi nama? Aku dokan kondo kamna bida. Deh sekarang, naik sih bare. Berat gue kondo mulai biar na. Dulu pas kasih ntar agan sih lo. Badre sah meksa neng lanser. थारैनो दसे नायनानै बिसोरनि डान्स प्रेक्टिसखौ गोमोहाबबाय आरोना ओरैबायदि हार्ड स्टेपफोरखौबो हायो बिसोरो मेनटेन खालामनो आंजोंथ' जाखाथारा ओंखायनो आं बेयाव पार्टिसिपेट खालामासै आरोना हानाय नंखाथारा होननानै ओमफ्राय जा मोजां बांसिनानो सोर सासेनिखौ मोजां नोंथांमोना फोरमायहर आंथ' गासैनिखौ मोजां मोनो बिनि गेजेराव बांसिन आबगालायसिखौ आरोना बांसिन बडिफोरा मार मुभ जाखायोना मार हिटखा ओमफ्राय नोंथांमोना सोरनिखौ बांसिन मोजां नुयो बेखौ फोरमायहरलाय आंनो आरो नोंथांमोना मिथिगौना आं मा हरो किडनी स्टोन गल्ड ब्लाडार स्टोन टिउमार एपेन्डिक्स पाइल साइनास बेफोरबायदिनि फिसा बेमार जेरैहाय दाहाय टनसिल बेफोरबायदिनि आरोना आनिफ्राय गासिबो बरियाव मोनगोन नोंथांमोना आनिफ्राय मोजां फाहामथाय मोनगोन प्रुफ गोनांबोखा आं न'आवनो एक्सपिरियेन्स लाखानाय बिनि उनावसो मोजांखाय नोंथांमोनजों शेयार खालामनाय आरोना नैबे आं दा आंनि दख'ना स्टोराव नोंथांमोना नांगौबाथाय साखाथिनिफोरा लांफैनो हागोन आरो लांफैबायानो थाखायो आरो थेवबो आङो देखायनाय टाइम मोना आरोना सम मोना अब्लाबो सम बेबायदि नोंथांमोनजों आङो भिडिअनि गेजेरजों फोरमायना होयो आरो ओमफ्राय स्क्रिनावथ' आं नाम्बार होनानै दंखायो सिगांनि फेसबुकनि भिडिअफोराव नोंथांमोना मोनबायानो थाखागोन प्रुफबो होबायानो थाखायो आङो हामखानायफोरखौ बयबो मावनाथ' जाखानांगोन नङा होमबा माबा नङा माबा मोनसे मावना जाखानांगोन दा नोंथांमोननि मोनदांथियाबो बेबायदिनो मावनानै जागासिनो दङ बिराद समनि गेजेरावसो आङो ब्लगखौ होनो हाग्रा जाबाय आरोना मानो होनबा मिथिखाबाय नोंथांमोना बिराद बेस्थ' माने टाइमनि ओरैबायदि आंखाल जाग्रा जाबाय आङो माने बुंनो हाला होमबा बेजों लोगोसे दा आंनि फिसा मोनदांथि जे थारैनो जोङो जायफोरा माने समखौ माला थांगोन लामा नायो बिथांमोननिसिम माबा मोनसे खामानि मावनानै नाय नोङो माबा मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै था अब्ला समा माला बारलांगोन जेबो पात्ता मोननाय नङा बेबायदि जाबाय आरोना आंनि जिउआवबो ओमफ्राय नोंसोरखौबो होनदों सोर समा माला थांगोन माला हर जागोन नेस्लायस्लाय नोङो जिउआव माबा मोनसे खामानि माव माबा मोनसे माबायाव बेस्थ' जाना था उनाव मिथिगोन
होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों